हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नाइजाया इउटुब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो गुजरातआव बिबाजैजों आथोन गेलेनाय पार्ट 2 खौ लाना फैलायबाय। जुदि नोंथांमोना बे स्टोरीखौ फुल इन्जय लानोब्ला हेडफन लानानै खोनासंब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि बे पार्ट 2 खौ जागायदिनि। लोगोफोर, बे स्टोरीया फिन गरम जाफिननायनिफ्राय थादोंमोन। लासै लासै सानैबो गरम जाफिनो। फिन खेबसेबाव सानैनिबो खुगाजों खुगा खुदुमलायो। 10 मिनिटनि उनाव आंनि आथोना गोरा जाफिनबाय। एबार आं बाजैखौ खिथु मारिनो लुबैनानै बिनायसै। जिउआव रावखौबो बिब्दि मावफेराखैमोन, थेवबो फ्रन्ट नायनायनि एक्सपिरियेन्स दंखायोमोन। बाजैया खिथु मारिनो बिनायाव मावनो होयो। लासैनो आं बाजैनि खिथुआवबो आथोनखौ हुथ्रोद लानायसै। लासैनो बिनि खिथुआव सोनो नाजानायसै। ओरैबायदि गोरामोन, आंनि देन्थाया हाबनो नागिराखैमोन। लोगोफोर, बिदिनो गोबाव सम नारथाब सोनायाव हाबनायसै। ओरैबायदि सानो हमो, खेबनैसो फस नारनायाव आंनि आथोना बाहेराव गफिनो। लोगोफोर, आथोना बाहेराव गनायनिफ्राय आङो फिन बाजैखौ खिथु मारिफिनासै। बाजैखौ आथोन गेलेनानै फिन खेबसेबाव आंनि फेदाया सिङाव गगारो। बै साननिफ्रायनो आर्थि बाजैजों सानफ्रामबो आथोन गेलेनाय प्रग्राम खालामनायसै। बियो सम सम सुजुग लानानै आंनि रुमावबो फैना गावनि आथोनखौ फाथिनानै होफैयो। जों सानैनि गेजेराव हौवा हिन्जाव बायदि आथोन गेलेनाय जानायसै। बियो एखनब्ला गावनि बिबनां थाब्लाबो आंनि रुमाव फैनानै आंजों मावजानानै थांफिनोमोन। बिनि सोमोन्दै बिबनां सबिताया जेबो मोनथियामोन। बाजैनि दालिम फिथाइया ओरैबायदि गिदिर। बाजैया जुदि ब्रा गानाब्लानो गाहायखै लेमोमोन। लोगोफोर, बाजैनि दालिम फिथाइखौ हमग्लिनो, दांनो, जानो अहालायबायमोन। जा हिटखामोन लोगोफोर। सानसेखालि राजिबनि बिनानाव सबिताया कलेजाव थांदोंमोन। ओजों बाजैया आंनि रुमाव आंजों फस आथोन गेलेगासिनो। जों सानैबो मोनथिना मोनाखैमोनदि सबिताया माब्ला कलेजनिफ्राय फैफिननाय। जों सानैजों आथोन गेलेनायाव मुखुबमोन। ओजों बाजैया आंनि नारनायखौ सैज' खालामनो हायैयाव आंनि बुगानाय आथोननि हाबनायाव बियो गाबख्रावगासिनो आ होननानै। आंबो सोलाय बखलायाव जोबोद गोजोननानै आ होनगासिनो। बे समावनो सबिताया फैनानै जोंनि गाबख्रावनायखौ दरजानिफ्राय खोनाहरो। बे समावनो बियो दरजा खेवनानै नायनायसै। बियो आर्थि बाजैनि मावजानायखौ मेगनजों नुनायसै। आंबो सबिताखौ दरजाथिं बोरैबा नुहुरनायसै। उनावहाय आं बाजैखौ मावनायखौ थाद'नानै बाजैनो इसारा होबाय। अब्ला बाजैयाबो सबिताखौ नुनायसै। सबिताया गोमजोर जानानै रुमनि दरजायाव गसंना जोंखौ नायगासिनो। लोगोफोर, टप फ्ल'राव मोननैल' रुममोन नालाय जों जेबो सांग्रां जायालासिनो दरजाखौ सिंनिफ्राय बन्द' खालामाखैमोन। बिब्दिहाय रावबो फैया नालाय जों बेबायदि सबिताखौ फैफिनगोन सानाखैमोन। लोगोफोर, सबितायाबा जोंखौ बेसे गोबावनिफ्राय फैनानै नायफैनाय जों आन्दाज मोनासै। बियो सिख्ला मानसि मा सानखो, बेसे गोबावनिफ्राय जोंनि मावलायनायखौ नायगासिनो जोङो मोनथियासै। रावबो जेबो बुजिना मोनासै। सबिताया बिब्दि नुफैनायाव मा खालामनाया मोजां। ओजों आंबो लन्थं, बाजैयाबो लन्थं। बे समावनो सबिताया रुम सिङाव हाबफैयो आरो जोंनि खाथियाव थानानै बुंनायसै, बाजै, नों एसे गाज्रि गोसोनि मानसि, बाजारि। आदा थांनायनि उनावनो नों बेफोरबायदि मुगैथाव खामानिखौ मावबाय। सि, लाजिनाय मोनासै। बियो लाइमोन सिख्ला बुजिनो हायैयाव बिबाजैखौ गाज्रि रावजों रायबाय। आं बिराद गिबाय। बोरैबा बिदानो खिन्थाहरबा गैलालै सयथिबो, आं एबारबा हले गैखाला। आं बिदि सानबाय लोगोफोर। सबिताया सुइजार गानदों। बिनि महराबो जोबोद समायना। बिनि बेबायदि बाथ्रा बुंनायाव बाजैया बुजिना मोनासै। बाजैया ओजों मा बुंनो जाबाय, बुजिना मोनासै। जों दासिमबो ड्रेस गानाखै। बाजैया लासैनो आथोनखौ आंनि गोलैना थानाय गामसाजों हुगारनानै ड्रेस गाननानै बुंबाय, नाय नों सबिता, नोंनो आं गासै थासारिखौनो दाहाय खिन्थाजोबगोन। नों जोंनि रुमाव थौ, नोंनो गासै खोथाखौनो खिन्थानि। बाजैया सबिताखौ आखायाव हमनानै आंनि रुमनिफ्राय लानानै थाङो। बै सानखालि बाजैजों आंहा जेबो सावरायनाय जायासै। आं जोबोद गिदोंमोन। बोरैबा जुदि बिदानो खोन्थाब्ला सेसलै। बिब्दिनो आं उनाव जेबो सानासै। बेयाव आंनिल' गोरोन्थि गैया। बाजैयासो आंखौ बरायदों। बेसो आंखौ लिंनानै आथोन गेलेनो जासिना होयो। बेसो आंनि रुमाव फैनानै फाथिना होफैयो। बेवहाय आंनि जेबो गोरोन्थि गैया साननानै आं गोसोखौ दाद खालामनायसै। लोगोफोर, बेबायदि जाथाय जानायनि हरखालिनि 11 रिंगायाव बाजैनि कल फैयो। बिसाल भैया, नों जोंनि रुमाव फैलाय। आंबो बाजैखौ बुंबाय, बाजै माबाफोर जादों नामा? सबितायालाय, बाजै नों फैलाय, बिनि बागै जेबो दासान। बाजैनि बिब्दि बुंनायाव आं बिसोरनि रुमाव थाङो। लोगोफोर,
आं बिसोरनि रुमाव सौहैग्रोमोना बाजैया सिगांनि बायदि गोबाख्रबनायसै। बाजैया मेक्सि गानना दंमोन। आंबो माबाफोर जादों होननानै आथुर लिंहरनायखाय गस्ला गानालासिनो हाफपेन्ट फिसा गाननानै थांदोंमोन। बाजैया आंनि हाफपेन्टखौ खुनानै होबाय, गावबो मेक्सिखौ खुनानै लाबाय। लन्थं जाबाय। बियो आंखौ गावनि नारें थाइनैखौ सोबलुनो होबाय। गावनि आखाइ थाइनैजों दुबगाव खालामनानै होयो। आंबो जाबायदि अरलु सोबनानै होबाय। सानैबो हाजासे गुस्थिजों गुस्थि खुदुमलायबाय। जों बेबायदि जाबाय थानायावनो सबिताया फिन उनखै फैनानै नुफैबाय। बियो खालि ब्रा आरो पेटिल' गानदोंमोन। जों सानैनि खुदुमलायनायखौ नुना बिबो गरम जाबाय जानांगौ। बिनि मेगना दैलाव जादोंमोन। आं बिखौ बिब्दि नुनानै गिखांनाय फैबाय, बागदावखांबाय। गैलाले एबारबा हले बाजैया मा होननानै लिंहरनानै आंखौ बेबायदि जागायबावखो। नाथाय बाजैया बिखौ नायनानै मिनिस्लुयो। बाजैया आंखौ गोबानानै आंनि खोमायाव बुङो। आं सबिताखौ मोजाङै बुजायबाय। बियो जेबो हेंथा होला। आं गोसोआव बिराद सानखुमाबाय। बाजैयाबो सबिताखौ आथोननि बागै मोजां बुजायबाय जानांगौ। बेखौबो आंजों आथोन गेलेनो बुरखायाखैथ'। उनावहाय थारैनो बाजैया सबिताखौ खाथियाव लिंना बिनि ब्राखौ खुनानै होयो। बिबो लन्थं जाबाय। लोगोफोर, बियो जुवान सिख्ला। बिनि लाइमोन सोलेरा दासो जाखांफुदों, राफुदों। लोगोफोर, बैसोआ बिनि 20 बोसोर। लोगोफोर, बाजैया आंखौ सबिताखौ गोबानो थिननायलाय आं बिखौ गोबानायसै आरो गोबानानै खुदुमनानै बिखौ बिसनायाव फुथुयो। बे सिख्लानि महरा जा समायना, बिनि मोदोमा गुफुर। बिनि गोजौनि नारें खमलाया मोजाङै मोनाखैमोन, बेखायनो हमनो गोरा जादों। बिनि नारें थाइनैखौ हमनायाव बियो मेवखांनाय मोनदों। आं बिनि नारेंखौ सुब्लुनो हमो। बियो जोबोद मिनिस्लु मिनिनानै लाजिदोंबो आरो आखाइजों बोखाबायदोंमोन। नाथाय बिखौ बाजैया बुरखायो। लासैनो आं बिनि आथोनखौ लन्थं खालामो आरो लाइमोन जुवान जाखांफुनाय सबितानि आथोनखौ सोलानो हमो। लोगोफोर, बिनि लाइमोन गुदुं गुसेब आथोनखौ, मिसिबनाय आथोनखौ सोबलुनो जोबोद मोजां मोनदोंमोन। उनाव सानैबो आंखौ गाहायाव उन्दुनो होयो आरो आंनि सायाव जयो। आङो थारैनो हमना मोनाखैमोन आंजों मा जामारदों। बेबायदि सानै आं आसरित जानायसै गावखौनो। जि जायो जाथोंसै होननानै आंबो आंनि सोलेरखौ बिसोर सानैनो अगारना होनायसै। सबिताया आंनि खुगायावनो मोखाङावनो जनानै गावनि आथोनखौ सुब्लुजानो लुगैनायसै। ओजों बाजैया आंनि सायाव जनानै देन्थाखौ आथोनाव सोनानै मावजागासिनो। सोलाय बखलायखौ गावनो जयै खालामदों बाजैया। बिब्दिनो सबितानि आथोननिफ्राय दसे उनाव बिराद बुरजा दै गयो। ओजों बाजैया गोसा आंनि आथोनाव जलाय सिखारलाय खालामगासिनो। 2 मिनिटसोनि उनाव बाजैनि आथोनाबो दै गगारनायसै। दा सबितायाबो थानो हायै गरम जादों। बियो थाबैनो बाजैखौ सिखारनो होना आंनि देन्थाखौ दांना बिलिरनो हमो। उनाव आं बिखौ बिसनायाव फुथुयो। सबिताया ओरैबायदि महर मोजां। आं बिनि महराव जावलिया जादोंमोन आरो बिनि आथोनाव आंनि देन्थाखौ सोनो थाखाय हुथ्रोदनो होयो। बाजैया बिनि आखाइखौ हमथायो आरो बाजैया मिथिगौ बियो गिबि खेब मावजाबा गाबख्रखागोन। थानो हायै सायो होननानै बिनि खुगाखौ आखाइजों हमथेयो। आं लासै बिनि आथोन सिङाव ससे सोहरनो हायो। बिनि आथोना जोबोद गरम आरो गोरा। आंनि आथोना हाबनो नागिराखैमोन। बिनि आथोनाव लामा गैयामोन। मावालासिनो मावनायनि इन्जय मोनदोंमोन। आं लासै बख'नो हमो। बिदिनो दसे नाजानायनि उनाव बिनि आथोना गुरै जायो। खमैबो 5 मिनिटसोनि उनावसो सबिताया आरामै आंनि आथोनखौ लानायसै। बियो उनाव सहायनो हानायसै। दाबो बिनि आथोना आंनि देन्था हाबोब्ला नारखांफिनो। बिब्दि सबिताजों बारा गोबाव मावलायनो हायैयाव नारथाबबाय थानायनि जाहोनावनो बिनि आथोनावनो खालि जाबाय। आंनि फेदाया गबाय। बिनि उनाव जों साथामबो गोजोन हरखौ उन्दुनो थाखाय थियारि जायो। बिसोर आंखौ गेजेराव लानानै उन्दुनो नागिरो। नाथाय आं बिसोर सानैनि जाबायदि अननाय मोनदों, गावखौनो बावगोमालायनाय। बाजैयाथ' गावनि बिखायाव गोबाथुमना लाखायोमोन। बाजैया सबिताखौ बुङो, सबिता, दिनै नोंनो मोनसे खोथा खिन्थानो नागिरदों आं। नाथाय नों समायला बे बाथ्राखौ आदानो खिन्थाया होननानै। सबिता, जागोन दे बाजै, खिन्थानाय मा बाथ्रा बियो? बाजै, नोंनि आदाया आंखौ आथोन गोजोन होनो हाया। जुलि जानाया गोबां बोसोर बारलांबाय। नाथाय दासिमबो सासेबो गथ'नि मोखां नुवाखै। बियो गथ' थाहोनो हानाय सक्तियानो गैया। बिहा जोबोद दुरबल।
नों मिथिगौना बिसाल आदाजों बेफोरखौ आं मानो खालामबाय थादों? बिदि मानो आथोन गेलेनो गोनां जादों? जाहाथे आं नोंनो भागिना नानि बाबु होनो हायो, लाबोनो हायो। बे बाथ्राखौ खोनानानै सबिताया सिखारनानै बाजैखौ गोबाथुमो आरो खुदुमो। सबिताया बुङो, बाथ्राया बिदिब्ला नों सिगांनो मानो खिन्थायाखैमोन आंनो बाजै? नों जोबोद गोरोन्थि मावदों। थारैनो नों आंनो बेफोरबायदि खिन्थानायमोनब्ला दहाय फुङाव आं नोंखौ बिब्दि रायामोन। बाजै, बेनि थाखाय आं नोंनियाव निमाहा बियो। बाजै, जुदि नों बेफोरबायदि थांखि लानानै बिब्दि खामानि मावदोंब्ला थारैनो जाफुंगोन बाजै। सानसे नोङो गथ'नि बिमा जानो हागोन। बेबायदि बुंनानै आंनि खाथियाव फैफिननानै आंखौ गेजेराव दोननानै गुड नाइट बुंनानै उन्दुयो। जों बयबो मेंग्लिना उन्दुयो। सोरांसि सम। आं रोसो रोसो उन्दुलांगासिनो। ओजों सबिताया आंनि आथोनखौ आखाइजों दांगासिनो, हमलुन हमलुन होगासिनो। बियो जोबोद गोरा जाहोयो। सबिताया उनाव बाजैखौबो फोजाबाय। बाजैया सिखारो। सबिताया आंनि देन्थाखौ खुगायाव सोनानै सोब्लु सोब्लु होयो। बियो आंखौ बाजैनि नारें थाइनैखौ सोब्लुनो होयो आरो खुगाजों खुगा सोब्लुनो होयो। आरो गावबो बाजैनि आथोनाव आसि सोमावनानै जोबोद गरम खालामो। बियो बुङो, बाजै, गथ' लानोबा बे फुंबिलि सोरांसि समाव मावलायनो नांगौनो, मोजां जायो। आरो गथ' लानोब्ला हिनजाव हौवाबो बिराद लुगैनांगौनो। बिब्दि बुंना बियो जोंखौ बिराद गरम खालामबाय। बियो बाजैखौ उन्दुनो होना आंनि आथोनखौ गावनो हमनानै बाजैनि आथोनाव सोनानै होयो। आंबो हानायमानि बोलोजों बाजैखौ नारो। सबिताया बाजैनि आथोनाव आसिजों बिलिरनानै जोबोद गरम खालामो। बिनि आथोना 2 मिनिटावनो दै गगारो। खमैबो 15 मिनिटसो आथोन गेलेना बाजैखौ गोजांस्रिउ मोनलायनाय फेदाखौ नारथाबना सोहरो। बियो फेदा हाबलांनायाव जोबोद गोजांस्रिउ मोनदोंमोननो। बिदिनो सबितायाबो जोबोद गरम जादोंमोन। नाथाय आङो मेंग्लिनायनि जाहोनाव बेबायदि सबिताखौ फिन मावफिननो हायासै। नाथाय आं बिखौ आंनि रुमाव थांनो थिनो। बाजैया बै सानखालि एसे लोमजास्लु जानायसै। सबिताया बाजैखौ बुङो, बाजै, नों जुदि गोजांस्रिउ मोनदोंब्ला, लोमजास्रिउ मोनदोंब्ला नोङो गथ'नि बिमा जासिगोन। कंग्रेसुलेसन होननानै बियो सबिताया बाजैखौ बुङो। सबिताया बै सानखालि आंनि रुमाव थांनानै आंनो फाथिना होयो। सबिताखौ फाद' होलायनाय मावनानै थाबायनो हायि खालामो। बिनि आथोना बुगाजुबो। बिखौ आं थाबायनो हायि मावो आरो बियो खास्राय खामजोबदों होननानै बुंदों। लोगोफोर, बिब्दिनो राजिबाबो 20 दिननि उनाव फैयो। नाथाय आं 20 दिनाव बिनि बिसि आरो बिनानावखौ अहा अहा आथोन गेलेदोंमोन बियो मिन्थिनो मोनासै। बिब्दि गोबाव समसिम जोंनि सोमोन्दोआ सोलियो। बेबायदि राजिब थानायावबो आंनि रुमाव फैनानै बिनानाव आरो हिन्जावा आंनो फाथिना होफैयोमोन। लोगोफोर, आंखौ बिसोर जोबोद अनोमोन। बिसोरो फैसा थाखा हरनानै आंखौ न'आव फैब्लाबो फ्लाइटनि टिकेट दाननानै होयोमोन। आंखौ ओरैबायदि अनोमोन। बिब्दिनो जोंनि सोमोन्दोआ गोबाव समसिम सोलिनानै जेब्ला आंनि लोगोफ्रा पस्ट खालि जाबाय होननानै बिसोरो गावसोरनि कम्पानियाव लिंहरो अब्ला आं बिसोरनि कम्पानियाव जयेन जाहैनायसै। बाजैया आं थानायावनो उदै गिदिर जायोमोन। बियो गथ'नि बिमा जासिगोन। बाजैया बेबायदि डिलिभारि जानायखौ राजिब आरो बिनानावाबो जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन। बिसोरो जोबोद मेथाइ बायदिसिना बायदि नियम फालिदोंमोन। आंबो बिराद इन्जय लानायसै। बायदिसिना पार्टि होनायाव आंबो बिसोरजों गोजोननाय लानायसै। लोगोफोर, बाजैया बिब्दिनो गथ' गैयिया उदैयाव गथ' थानायसै। आं फैनायनि उनावबो बाजै आरो सबिताया आंनो भिडिअ' कल खालामनानै रायज्लायबाय थायोमोन। जेब्ला आङो गोबावजों सुटि मोनोब्ला बिसोरनियाव आलासि जानानै फैयोमोन। बिसोर जोबोद अनोमोन। थांब्लाथाय फैनो होआमोन, हर लाखियोमोन लोगोफोर। बियो आं थांब्लाथाय आंनो सिरि सिरि रां हरखुमायोमोन। शपिं खालामनानै ला होननानै बियो रां हरोमोन। बै समावबो बाजैया आंखौ जोबोद रांनि हेफाजाब होदोंमोन। राजिबा न'आव थांनाय समावथ' गावसोरनावनो जानाय थानायखौ सुबिदा होदोंमोन। थारैनो न'खरनि बायदि खालामोमोन। बाजैया जेब्ला गथ' जोनोम जायो अब्ला राजिबा आंखौ लिंहरो। आंबो लोगो 2 लानानै हस्पिटालाव नायनो थांनायसै। बाजैया जोबोद खुसि जानायसै। आं बेबायदि नायहैनायखौ बियो साबायखर होनायसै। लोगोफोर, गथ'खौ नायनानै आंनि महर लानाय बायदि नुनायखाय आं जोबोद गोजोननायसै। बिब्दिनो जोंनि गेजेराव आलासि बायदि सोमोन्दोनि सोलियो। सबितायाबो आंखौ गेजेर गेजेर कल खालामनानै खबर लायो। बियो गावनि थांखिया जाफुङोब्ला आंजों जुलि जागोन होननानै बुङो। लोगोफोर, सबिताया नार्स जानो नागिरदों। बियो नार्सिं लाइनाव क्रस लागासिनो। लोगोफोर, बेखिनियावनो बिसालनि बिबाजैजों आथोन गेलेनाय काहानिया थुंगेयो।
आसा खालामो नोंथांमोना खोनासंनानै मोजां मोनदों। जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव आरो माबायदि मोनदों कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय। जुदि नोंथांमोननो बेफोरबायदिनो सोरनिबा रियेल काहानिजों सोमोन्दो थानाय स्ट'रि नांगौब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाब्लानो जाबाय। जुदि नोंथांमोना दासिमबो नाइजाया इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो खाथियावनो थानाय बेल आइकनखौ अलाव थुना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोननिसिम थाबैनो सौहैयो।